गाइसमोन ओमफ्राय आंहा नै हाजिरानो साहा फुदुंनांदों। जोंहाबो दिनैनिफ्राय माइ गोरलै हाबाय आरो बेनिखायनो नै बेयाव गाइखेर फुदुंनायमोन आरो ओमफ्राय खांना दोनथ'दों गाइखेरखौ फुदुंनानै ओमफ्रायो दैखौ गुदुं खालामबाय सापात होबाय ओमफ्राय दा गाइखेर होजासिगोन आरो गाइसमोन गाइखेर होनोसै आं नै आधा केजिमोन आरो आधा केजि बारगोनदां ओमफ्राय फुवासेनि जखा होनोसै आरो आं गाइसमोन फुवासेनि जखा होबाय आरो आं गाइसमोन सिनि होबाय सापात होबाय दै होबाय गाइखेर होबाय नै ओमफ्राय फुवासेनि जख' दोनबाय आरो आं गाइसमोन दा बेलासियाव होनो थाखाय फुदुंनानै दोनखाबाय गाइसमोन ओमफ्राय संख्रि गरनैसो गारना होनोसै आरो हेल' गाइस गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि टुपानि मारि टिउसनाव बयखौबो फरायनो लाग्रोबाय ओमफ्राय आंहा नै नुजाफैलायबाय आरो खावब्लानो दिनै गोदान भिडिअ नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै ओमफ्राय जोंहा दिनै न'आव माइ गोरलै हादों आरो हाजिरा लानानै ओमफ्राय दायो ओमफ्राय बिनि थाखायनो जोंहा न'आव ओंखाम संनो नागिरदों आरो हाजिरानि थाखाय ओमफ्राय दा टाइमा 11थायानो जासिगोन आरो ओमफ्राय आइया माइ हानायाव साहैनो थांदों आरो साहा लांदों ओमफ्राय दायो आङो माबा फिथाइ हानो लानो नागिरदों आरो गाइसमोन एसे माबानानै मावस'नानै दोननोसै आरो आं गाइसमोन दा थाब फैनानै थाब संफैनो हानाय बायदि जोगोनार फिथाइ हानानै दोननो नागिरदों आरो गाइसमोननो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे सोरबा चेनेलखौ दामा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो गाइसमोना ओमफ्राय थाबनो 1K खालामना होदो आरो गाइसमोना सोरबाफोर नायसनदोंब्ला आंनि भिडिअखौबो आंनि चेनेलखौबो थाबनो 100K खालामना होदो आरो गाइसमोन सापर्टफोर मोनोबासो नोंथांमोननि सापर्ट मोनबासो थाबनो भिडिअ लाबोनो गोसो गुदुं जायो आरो ओमफ्राय गोसोबो जायो आरो बेनिखायनो थाबनो 1K खालामना होदो आरो गाइसमोन ओमफ्राय बिदिब्ला आं भिडिअखौ बिनिफ्रायनो जागायनोसै गाइसमोन ओमफ्राय आं जोगोनार मैगं हानो होन्दों आरो इनि लाना दोनखाबाय आरो लावदुम दुमनो जोगोनार फिथाइखौबो गाइसमोना एसे देखायनोसै आरो आंनि मैगं हानायखौनो ओमफ्राय ओंखामबो संना दोनखांबावबायसो आङो गाइसमोन आइया बाजाराव मैगं लांदोंमोन आरो ओमफ्राय आं ओंखाम संबाय थानायावनो ओमफ्राय बे मोनफैबाय आरो आइया साहाबो फुदुंखांबाय ओमफ्राय बेखौ हैबाय आरो साहाखौ आइया ओमफ्राय आं थाङासै ओमफ्राय जोंनि माइ हानायखौ हायोबा एसे शेयार खालामगोन आं थांनानै देखायगोन आं एसे गोजान जायो नालाय ओंखायनो थांनो बाहरो खाथिमोनबालाय थांब्रबनानै एखे देखायनो हागौमोन आं गाइसमोन नोंथांमोननो हागोन हायाथाय हायोबा एसे शेयार खालामगोन आं गाइसमोन जोंहानि माइ गोदान हानायखौ हाजिराफोर हानायखौ सानै ना मा लादोंदां आरो हाजिरा बारा गैखाया नालाय बिगानैल'सो ओमफ्राय न'आव जाहा फादार हाफादोंदां आरो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांदो नोंथांमोना फैफाजों आंजों लोगोसे गाइसमोन नै आंना मैया कालि फुजानि हेपि दिवालीनि माबाया जुलाफिया नै फुवासे लाबोनायमोन ओमफ्राय नैबे 10 थाखानि बुन्दियाजों ओमफ्राय बेखौ मा होनो बे गथाखौ जोंथिं बोरमा खिसो होनना बुङो ओमफ्राय नैबेखौ बुन्दिया बेखौ बुन्दिया बुङो आरो बादामबो दंफायो ओमफ्राय आंहा दिनै जानो नागिरबाय आरो नै मैया मोनसेल' जादों आङो ओमफ्रायो ओइ फंबायाबो मोनसे जाबाय ओमफ्रायो ओइ गामिनि मोनथाम बिनानै जाबाय ओमफ्राय इथिंजाय गाइखेर लादों आङो नै लोंखांबावबायसो माबाजों बनजों गाइसनि सिगाङाव जानोसै आं हेपि दिवालीनि नामै मैया मोनायाव लाबोनायमोन गाइसमोन ओमफ्राय बे भिडिअआ दाखालि शुक्रबारनिसोमोन आरो ओमफ्राय दिनैसो आपल'ड होनाय जाबाय आरो गाइसमा गाज्रि दामोन ओमफ्राय भिडिअखौ मोजां खालामनो मोनासै ओमफ्राय बै मोसानाय स्टेज माबा दंमोन ना बेनि एसे खोला गालावहा एसे सानजा खनाथिंजायमोन आरो माबाया बिमा खालिनि मन्दिरा ओमफ्राय जों हाबैयासै आरो बेखौ मालाय बेलेगफ्रा हाबदों आरो हाबग्राफ्रा ओमफ्राय शेयार खालामनो हायासै आरो नोंथांमोना ओरैनो नायथिंलाबायबाय ओमफ्राय जुलाफि फुवासे लाबाय बुन्दिया 10 थाखा होननानै फैबाय आरो ओमफ्राय गाइसमोन आंना आथिं थिफुजोबलायदों बै मा होनो जुथा बायदि माबा ब्लक्स ना मा होनो बे सेन्देल गाननानै आरो आङो गाननो हायाखै मानियादां गाननो
थाबायबाबो थाबायाबाबो थिफुयो आरो गाइसमोन आंना दाखालिबो बिदिनो काति बिहुनि खरस लायनो थांबाय साइकेल सालायलांनायावनो ओमफ्राय थिफुलांजोब्बाय आथिं फारनैबो जि असदासो मोदोमानो आंना आइमोननोबो मोननैसो दोननोसै रायख' बायदि जाखायो गाइसमोन ओमफ्राय जुलाफि जाबा गाइखेर लोंजागोन ना लोंजायाथाय ओमफ्राय आं लोंदों आरो माबासो प्रब्लेम जागोन नामा उदै सिङाव नै दैबो लोंना होबाय आं गुनजियाखौबो एसे जानायसै नै गुनजिया गाइसमोन नै जोगोनार लावदुम लाबाय आङो ओमफ्राय बेखौ माजों संगोन बा नाजों संगोन आरो दाख्लैनि ना हमनायानो दङ जोंहा दासिमबो बांसिन जानायानो जायाना मैयाबो जायासै अमाबैसाखाय ओमफ्राय दाखालिबो बिस्थिबार जाबाय नालाय जायासै ओमफ्राय दिनै सुनिबार आरो ओमफ्राय जासिगोन आरो आइमोना होमबाबो आं जाया आरो गाइसमोन आं गाबोनसो जागोन आरो आं सुनिबारावबो मिरामिस थायो आरो गाइसमोन सप्तायाव सानब्रै मिरामिस थायो आरो आं गाइसमोन सानब्रै ओमफ्राय मासाव खननै बिदिनो समबारावबो मिरामिस थायो मंगलबार मिरामिस थायो ओमफ्राय बुधबाराव जायो ओमफ्राय बिस्थिबाराव मिरामिस थायो ओमफ्राय सुक्रुबाराव जायोमोन आरो ओमफ्राय मैया माबा अमाबैसा गोलैना होबायना ओंखायनो जायासै आरो आं गाइसमोन ओमफ्राय दिनै आं सुनिबारावबो मिरामिस थायो आरो ओमफ्राय गाबोन रबिबार देवबार ना गाबोन जासिगोन आरो आं गाइसमोन सप्तायाव सानथामल' जायो आरो आं सानथामल' जायो आरो आं गाइसमोन ना बेदरखौ ओमफ्राय बांसिनानो मिरामिस आरो गाइसमोन नै आं दानखावनोसै आरो जोगोनाराबो गोदै दंना गैयाथाय जा रं गोनांखा नै गाइसमोन नै गोमोखा नै जा गोमो रं गोनांखा जाथावथाव जारौरौनो न'आवनिनो आरो बे जोगोनारा बायनाय नङा गाइसमोन थाइनै दंबावो आरो थाइनै जानो होनदों खुमब्रा थाइनै जोगोनार थाइनै दं आरो जोंहा जानो होननानै दोनदों फानाखै बेगरा राबाय नामाथाय बेगरा राबाय आं नुवाखै केमेरा सिम गैया नालाय ओंखायनो बायनो हायाखै ओंखायनो भिडिअखौनो मोजां देखायनो लानाय जाया आरो गाइसमोन देखायनो सिथासे हाखांबाय नैबे सिथासेल'सै आरो गाइसमोन हाखांखासिगोन लेंखांसिगोन गाइसमोन गाइसमोन आं दायो हाखांबाय आरो जोंना बेखौबो थो गाइसमोन खेरखासे जाखाबाय आग्लायोबा दा मोनाव जानो दोननोसै हाखाजोब्बाय खनसेनो आङो गाइसमोन दा सुनानैल' संफैथोंसै आरो आइया गाइसमोन ओमफ्राय आङो बेगरखौ जोलैनि थाखाय माबाना दोननोसै आरो राबाय आरो बेगरा देनां गायना होनो दैज्लाङाव ओमफ्राय बे बिगुरखौ अमानो होगोन आरो गाइसमोन नै ओमफ्राय आइया जोगोनारजों संनो ना सायदों आरो नै ना गोरि नास्राय निस्ला ओमफ्राय न'आव दंबावो नामा नै बेयाव बोथिया गोजा दं आरो नै आदा फवा जागोन बोथिया गोजा ओमफ्राय आंहा नै बिथिं जि सुखांखांनो गाइसमोन फिल्टार दैजों सुयो आङो गाइसमोन आयरन दंना दैया बेनिखायनो फिल्टार दैजों सुयो आङो नङाबा बे जि गुफुरा सेस गोमो जागोन बेनिखायनो फिल्टार दैजों सुयो आं गाइसमोन गाइसमोन ओमफ्राय जोगोनारखौ माबा ना गोरानजोंसो संबायनो ओमफ्राय दा नैबे नाखौ नैबे बेलाथिजोंसो संसिगोनलायनो भाजा
आंहाथ' जाया ओमफ्राय नै आंहा ओमफ्राय गायसिमोन नै आंना थास' आथिं फाजासो एवना जानोसै आङो गायसिमोन नै गायसिमोन ओमफ्राय आंना बे भिडिअ'आ ससे बेलेग जालायबाय आरो बेयो मैया सनिबारनिमोन आंना बेदर जाया नालाय बेनिखायनो आं थास' आथिं एवनानै जानो सामब्राम सेरदों आरो थावजोंनो ओमफ्राय दायो आं थास' आथिंखौ हरबाय आरो नै होसनबाय थास' आथिं गोजा आरो ओरैनो गोजा भाजा गोरान एवना जागोन आरो आं गायसिमोन संख्रि ओमफ्रायो हालदै होसनबाय आरो आं दायो नै गायसिमोन दायो ओमफ्रायो बानलु मस्ला सामब्राम गुफुर देनायखौबो होसनबाय आरो आं नै गायसिमोन बेखौ एवथुमनानै ओमफ्राय दै एसे होनानै फोरानथाबनोसै आरो गायसिमोन नै ओमफ्राय आंनिया थास' आथिं भाजाया ओमफ्राय फ्राम फ्राम जाबाय आरो ओमफ्राय दा बै थौसि मस्ला मस्लि देनाय माबायावनो दै एसे गलायनानै ओमफ्रायो होसिगोन आरो आं गायसिमोन ओमफ्राय बे दैखौ फोरानथाबना थांगोन आरो आं गायसिमोन गायसिमोन ओमफ्राय नै आंना थास' आथिं भाजाया मोनबाय आरो नै जाथावथाव जाबाय आरो नै गायसिमोन बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनसै बाय बाय